ट्रेक्टर पार्टी जों ट्रेक्टर पार्टी एबार खेला जागोन बे खेलायाव प्रमद बर'आ देरहागोन बे खेलायाव निखिल बेला जै जागोन बे खेलायाव प्रमद बर'आ सरकार दागोन 17 बोसोर सानसे मोनदोंमोन आग्रामा महिलारिया ग्रेड बानायनो हादिया स्मलसो बानायबाय आरो गोदानै मा ग्रेड बानायनायनि फर्मुला दं आं मिथिया 산지 해낸 문제 스럽 비상니 온나요 미군 그스프라 혼이 답을 흐스든 넌카이 그타토 배술라 흔나답을 부서든 페이스북 인스타그램 유튜브 라나 두걸로 디카이든 나타이 같이 옆이난 고박이나 스파우시든 콘라 칸다 라나 부기 흐여만 테이니 바나 जोंनि पलिसि नङामोन बिथांनिनो पलिसि दा बिथाङा जिहेतु खाम्फा बरगयारि बिथांखौ फेजेननो फैबाय खाम्फा बरगयारि बिथाङाबो सासे उन्दै लिडार नङा दा नंखायनो बिथाङाबो गिदिर लिडार हिसाबै देबारगाव समस्तियाव बिथाङाबो नमिनेसन होदों आरो देबारगावआवबो 14 चिराङावबो खाम्फा बरगयारि बिथाङा गोबां भट होदों सोलायनाया जौगानायनि UPPL नखर सोलायनाया जौगानायनि ट्रेक्टर नखर रायजो राजाफ्रा गोजोन मोनबाय रायजो राजाफ्रा रैखाथि गोनां मोनसे जिउ मोनबाय रायजो राजाफ्रा दिनै फिन खेबसेबाव खौसेयै संसार जानो हानाय मोनसे थासारि फैबाय गावनि हारिनि गेजेरावबो मालाय हारिनि गेजेरावबो फिन बदलेनाय प्रमद बर'नि सरकार सारा बिटिआरआव प्रमद बर'नि दरखार चिरांदुवार सम्पतिनि रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोदों बर' आदिबासि राजबंसि बयबो हारि गोरखा ओंखारबोदों दा बे समस्तियाव खाम्फा बरगयारि बिथाङा गोबां भटआव बिथाङा देरहासार जादों शान्तिमान UPPL गोजोनमान UPPL शान्तिमान प्रमद बर' गोजोनमान प्रमद बर' चिरांदुवार समस्तिया जोंनि बयनिख्रुइबो मोजांसिन समस्ति बेवहाय आगोलावबो जों देरहादों एबारबो जों देरहागोन चिरांदुवार ओनसोलनि रायजो राजाफ्रा UPPLखौ जोबोद मोजाङैनो बरायदों मानोना चिरां जिल्लायाव थांनाय 5 बोसोराव जों जोबोद मोजां खामानि मावदों आरो चिरांदुवार समस्तियावबो जों जोबोद मोजां खामानि मावदों हा हुनि जेंना बेवहाय सुस्रांनायजों लोगोसे लामा सामा गोबां दैनि जेंना गोबां सुस्रांजादों आरो जिखिनि आद्रा दङ बेखौबो जों सुस्रांगोन आरो बयनिख्रुइ गिदिर बाथ्राया जे रायजो राजाफ्रा गोजोन मोनबाय रायजो राजाफ्रा रैखाथि गोनां मोनसे जिउ मोनबाय रायजो राजाफ्रा दिनै फिन खेबसेबाव खौसेयै संसार जानो हानाय मोनसे थासारि फैबाय गावनि हारिनि गेजेरावबो मालाय हारिनि गेजेरावबो दा बे आगोलनि समाव बे चिरां जिल्ला बायदि समस्तियाव गोबां खस्थ' मोनदोंमोन रायजो राजाफ्रा जिहेतु मोनसे गोजोन थासारि फैबाय बेनिखायनो दिनै चिरांदुवार सम्पतिनि रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोदों बर' आदिबासि राजबंसि बयबो हारि गोरखा ओंखारबोदों दा बे समस्तियाव खाम्फा बरगयारि बिथाङा गोबां भटआव बिथाङा देरहासार जागोन सार खाम्फा बरगयारि बिथांखौ हाग्रामानि गेजेराव मोननै बिजाबाव जोंनि पलिसि नङामोन बिथांनिनो पलिसि दा बिथाङा जिहेतु खाम्फा बरगयारि बिथांखौ फेजेननो फैबाय खाम्फा बरगयारि बिथाङाबो सासे उन्दै लिडार नङा दा नंखायनो बिथाङाबो गिदिर लिडार हिसाबै देबारगाव समस्तियाव बिथाङाबो नमिनेसन होदों आरो देबारगावआवबो 14 चिराङावबो खाम्फा बरगयारि बिथाङा गोबां भटआव देरहादों बिथाङा मेक BTC ग्रेट एगेन होननाय मोनसे स्ल'गान 17 बोसोर सानसे मोनदोंमोन आग्रामा महिलारिया ग्रेड बानायनो हादिया स्मलसो बानायबाय आरो गोदानै मा ग्रेड बानायनायनि फर्मुला दं आं मिथिया